खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म आंनि sbbodonews चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो BPF आरो BJP नि गेजेराव दासान्दि BTC बिसायख'थिखौ लानानै सासेया गुबुन सासेखौ दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानायखौ नुनो मोनदों गुबैयै BPF आरो BJP राजखान्थि दोलोआ एलायन्सआवनो दं अब्लाबो मोननै हान्जानि साननाय हनायफोरा गोरोबलायला आसामनि मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बुंथिदों दि BPF आरो BJP नि एलायन्सआ बोसोरबानिल'मोन आरो बेखौ गोदानै एलायन्स खालामफिननाय जायासै BJP हान्जाया दा BTC बिसायख'थिखौ हारसिङैनो गेलेगोन आरो BJP हान्जाया फैगौ 2021 मायथाइनि एसेम्बलि इलेक्शनावबो हारसिङैनो बिसायख'थि गेलेनो हागौ बेखौ आबुङै सावरायलायनो थाखायनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वाल डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां आरो स्टेट BJP प्रेसिडेन्ट रन्जित कुमार दास बिथांमोनहा BPFजों फैगौ समाव एलायन्स जागोन ना जाया बेखौ सावरायनो थाखाय फैगौ सप्तायाव दिल्लीयाव थांनो हागौ BTC बिसायख'थिया जेसेबां खाथियाव फैगासिनो एसेबांनो BPF आरो BJP नि गेजेराव सोंखारिलायनाया बांगासिनो दङ बेनि थाखायनो BPF नि साथाम मिनिस्टार जाय चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनि केबिनेटआव दं बिथांमोनहा जेखि जाया समावनो मिनिस्टारशिपनिफ्राय रिजाइन होनो हागौ इउटुबाव नंखाय खौरां फोसावनायनि थाखाय सासे इउटुबारा बलिउड एक्टर अक्षय कुमारजों 500 कौटि रां दाबि खालामजादों बलिउड एक्टर सुशांत सिंह राजपूत थैनाय केसखौ लानानै सासे बिहारनि रशीद सिद्दिक मुंनि इउटुबारा भिडिअ बानायदोंमोन बेनि इउटुबाव हगारनाय भिडिअआव अक्षय कुमारा सुशांत सिंह राजपूतखौ बुथारनायाव आखाइ दं होननानै फोसावनायजों लोगोसे सुशांतनि मोजां मोननाय रिया चक्रवर्तीखौ केनाडायाव खारखुमा होनायाव मदद होदों आरो महाराष्ट्रनि मिनिस्टार आदित्य ठाकरे आरो मुम्बाइ पुलिस कमिशनारजों स्रोदै सुशांत सिंह राजपूत केसखौ लानानै सावरायमेल खुंदों बेफोरबायदि नंखाय खौरांखौ बियो इउटुबाव भिडिअ बानायनानै हगारदोंमोन जायजों अक्षय कुमार बिथाङा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों जेरै खायसे रायजोफोरा इउटुबारनि खोथा फोथायनानै अक्षय कुमारखौ गाज्रि मोनदों आरो बेफोरबायदि जानायजों टेनसन जादों आरो बेफोर गासैजोंबो बिहा खामानियाव गोबां खहाबो जादों होननानै बुंथिदों बिथांनि खहा जानाया खमैबो 500 कौटिसो जागोन बेनिखायनो 500 कौटि रांखौ इउटुबार रशीद सिद्दिकनाव गांसे लिगेल नटिसनि गेजेरजों दाबि दैखांदों रशीद सिद्दिकआ अक्षय कुमार हरनाय लिगेल नटिसनि फिननायखौ सानथामनि गेजेराव हरफिनाब्ला बिथां अक्षय कुमारा आयेननि राहा लागोन होननानैबो बुंथिदों हिर' इन्डियान सुपार लिग ISL 2020-21 आ दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन दिनै गिबियाव केराला ब्लास्टार्स FCआ ATK महन बागानजों गवानि GMC स्टेडियाम बेम्बलिमाव गेलेगोन आरो बेखौ गेलेनायनि समा 7:30 जागायजेनगोन देग्लायनि ISL आ गुबुन बोसोरनि बायदि दाब दाब जायगायाव गेलेजानाय नङा बे बाराव गवानि दाबथाम जायगाफोरावल' बेखौ गेलेनाय जागोन जायगाफोरा GMC स्टेडियाम बेम्बलिम तिलक मैदान आरो फतर्दा स्टेडियाम गाबोननि सानाव नर्थ इस्ट FCजों मुम्बाइ सिटी FCजों तिलक मैदानाव गेलेगोन गुवाहाटीआव आइजोफोर आरो बैसो जानायफोरनि थाखाय गलापि गाबनि बास सालायसिगोन बे बास सार्भिसनि मुङा भ्रमण हारती गिबियाव गुवाहाटीआव गासै गं 25 बे बासफोरखौ सालायगोन आरो बेसेन होआलासे आइजोफोर आरो बैसो जानायफोरा बे बासनि सार्भिसखौ मोननो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि डाइरेक्शन बायदि आसामनि इलेक्शन डिपार्टमेन्टआ फैगौ 2021 मायथाइनि एसेम्बलि इलेक्शननि थाखाय ड्राफ्ट इलेक्टोरेल रलखौ फोसावबाय नोंथाङा जुदि इलेक्टोरेल रलाव माबाफोर सोलायनांगौ दंब्ला जेरै मुं सोलायनाय जायगा सोलायनाय 18 बोसोर जानानै गोदानै मुं थिसननाय सोरनिबा मुंखौ दाननाय बायदि मावनो गोनां खामानिफोरखौ 15 डिसेम्बरनि गेजेराव खालामनांगोन बेनि उनाव जोबथा इलेक्टोरेल रलखौ 15 जानुवारि 2021 मायथाइयाव फोसावगोन नोंथाङा माबाफोर सोलायनांगौ दंब्ला बेखौ अनलाइन आरो अफलाइन मोन्नैबो मदआव खालामनो हागोन अनलाइननि थाखाय www.ceoasam.in आरो www.nvsp.in आव थांनानै सोलायहैनो हागोन
नङाब्ला पोलिं स्टेशननि बुथ लेभेल अफिसार BLO नङाब्ला समस्तिनि इलेक्टोरेल रेजिस्ट्रेशन अफिसार ERO निफ्राय फर्म लानानै फिलआप खालामनानै बिसोरनि आखायाव जमा खालामनो हागोन। जानो गोनां एसेम्बलि इलेक्शन 2021 मायथाइयाव भटार्सफोरा 2,34,39,522 बेनि मादाव हौवाफोरा 1,14,25,748 हिन्जावसाफोरा 1,10,13,774 2008 मायथाइयाव मुम्बाइआव उदखारि गाग्लोबनाय जेराव 166 सुबुंफोरखौ उदखारिफोरा गावथारदोंमोन बेनि मास्टारमाइन्ड जामात उद दावानि चीफ हाफिज सईदखौ पाकिस्ताननि मोनसे कर्टआ मैया 10 बोसोर जेल जानायनि बिथोन होबाय। हाफिज सईदआ उदखारि हान्जाफोरनो रां मदद होयोमोन। बिनि थाखायनो बेखौ पाकिस्ताननि मोनसे कर्टआ 10 बोसोर जेल जानायनि बिथोन होबाय। उदखारि हान्जाफोरखौ रां मदद होनायनि थाखायनो हाफिज सईदखौ बे बोसोरनिनो फेब्रुवारि दानाव 11 बोसोरनिनो जेल जानायनि बिथोनबो होखानाय दंमोन आरो बियो दा लाहौरनि कट लाखात जेलाव दंखायो। पाकिस्ताना बे थांखिखौ FATFआ पाकिस्तानखौ ग्रे लिस्टआव दोननायनि थाखाय लादों। बावैसो सिगां पेरिसनि मोनसे सावरायमेलाव FATFआ पाकिस्तानखौ एजेन्सिनि मोन 6 लिस्टफोरखौ मावफुंनो हायैनि थाखाय 2021 मायथाइ फेब्रुवारिसिम ग्रे लिस्टआव दोनदोंमोन आरो बे मोन 6 लिस्टफोरखौ मावफुंनो हायाब्ला पाकिस्ताना जिखिजाया अर्गानाइजेसनफोरनिफ्राय रांनि मदद मोननाय नङा। बे मोन 6 लिस्टफोरनि मादाव पाकिस्ताना उदखारिफोरखौ थाग्रा जायगा होनाय, रांनि मदद होनाय आरो माखासेफोर। बेनि थाखायनो पाकिस्ताना उदखारिफोरखौ हमनायनि सायाव खामानि मावदों। जम्मू श्रीनगर नेशनेल हाइवेनि बेंटल प्लाजा खाथियाव सिकिउरिटि फर्सफोरा 4 उदखारि हान्जाखौ गावथारनो हादों। उदखारि हान्जाया गंसे ट्राकजों फैबाय थादोंमोन। बेयावनो बेंटल गेटआव सिग्रोमनायाव उदखारिफोरा गावसोरनो सिकिउरिटि फर्सफोरनि सायाव गावग्रोदों। उनाव सिकिउरिटि फर्सफोरा बिसोर 4खौबो गावथारफिननो हादों। उदखारिफोरनि गावनायाव 2 सिकिउरिटि फर्सफोराबो जोखोम जादों। पुलिसफोरा बुंथिनाय बायदिब्ला बुथारजानाय 4 उदखारिफोरा जैश-ए मोहम्मद हान्जानिमोन आरो बिसोर गोदानै पाकिस्ताननिफ्राय इन्डियायाव हाबफैदोंमोन। आसामनि आबादारिफोरनि लिडार अखिल गगৈ बिथांनि सावगारिखौ आखिनायनि थाखाय माखासे सावगारि आखिग्राफोरा पुलिसफोरजों हमजादों। माखासे सावगारि आखिग्राफोरा अखिल गगैनि सावगारिखौ गेम्स गामिनि खाथियाव गंसे फ्लाइअभारनि वालाव सावगारि आखिनानै अखिल गगैखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय धरना होदोंमोन। अखिल गगৈ बिथाङा दिसेम्बर 2019 मायथाइनिफ्रायनो CAAनि हेंथायै धरना होनायनि थाखाय जेलाव दैथायहरजादोंमोन। बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखायनो माखासे फरायसाफोरा अखिल गगৈ बिथांनि सावगारि आखिनानै धरना होदोंमोन। 9,000 आनजादनि फिस होनो हायैनि थाखायनो सासे फरायसाया आनजादाव जिरायहोजायाखै। गुवाहाटीनि मानव कल्याण जातीय बिद्यालया सासे थाखो 9आव फरायनाय फरायसाखौ 9,000 आनजादनि फिस होनो हायैनि थाखायनो हाफ इयारलि आनजादाव जिरायहोआखै। 9,000 रांनि थाखाय फरायसानि बोसोरसेनि समखौ गाज्रि खालामनानै होनायनि थाखाय नखरनि मानसिफोरा बेनि हेंथायै पुलिसनो कमप्लेन हैबाय। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।